हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन। स' लोगोफोर, आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव गोदानै मोनसे आबुं मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै रिया ब्रह्मआ गावनि इन्स्टाग्रामनि गेजेरजों फोरमायदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामगोन बर' सेलिब्रिटिनि मुंदांखा एक्टर सिमां सैनारि आरो हिर'इन महरै गोदान आर्टिस्ट महरै रलखौ खालामदों। बेनि मुंखौ दासिम मिथिथ'नाय जायाखै। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन बायदि नांदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। स' लोगोफोर, जेब्ला भिडिअखौ रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे आपडेट लानानै फैबावगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।